गियानागिरि बयनिसिमबो रायजो राजाफोरजों गोजोननाय सिबिनाय बावहरनाय जाबाय। बे बिसायख'थिनि फोसावदिं मेलाव दिनैहाय नैबे जोङो मोनसे बर' ओनसोलावहाय फैदों। बावनो दहाय एसे सिगांबो जों मोनसे एरियायाव थांबाय। दा पकेट केम्पेइन सोलिगासिनो दङ कंग्रेस दोलो हिसाबै नैबे 14 चिरां दुवारावहाय। दा जोङो मिडिया फेस खालामथ'नाय जायाखैमोन। मेक्सिमाम जोंनि केम्पेइना फ्राय जोबबायानो होनदो। दिनै जों खुब मोजां मोनदों नैबे 14 चिरां दुवार्सआव। आं एसे कंग्रेसनि केन्डिडेट हिसाबै आं इसिबां माने आसा खालामाखैमोन जे 14 चिरां दुवारावबो दे मानसिफ्रा कंग्रेस दोलोखौ मोजां मोनग्रा इसिबां दङ, इसिबां मानसिफ्रा हास्थायदों कंग्रेस दोलोखौ। आं बेखौ माने दिनै एसे केन्डिडेट जानाय हिसाबै आं मिथिदों आरो। आंथ' फ्राय थांथ'नोसो हायाखै दा। फ्राय मानसिफ्रा माने बुहुत जायगाखौ वेलकाम खालामदों आरो जों शेड्युल खालामथ'नो हायाखै बुस्थुआ। दा आसा खालामदों जे नैबे 14 चिरां दुवारनि मानसिफ्रा जथेस्थ 17 बोसोर BPFनो सम होदोंमोन आरो थांनाय 5 बोसोर UPPनो सम होदोंमोन। बेयाव बहाबा नङा बहाबा बिसोरो दुखु मोननाय फोरमायदों, थालांनाय फोरमायदों, गावसोरनि हास्थायनायफोरखौ जायैफोरखौ बिथांमोना फोरमायदों आरो बिथांमोना जोंनि दोलोखौ फैजानायखौ लुबैदों, स्टेटआवबो फैजानायखौ लुबैदों आरो बहाबा नङा बहाबा जोंनि BTCआवबो खुंथायावबो कंग्रेस दोलो हिसाबै थायोब्ला जोंहा BJPनि जि गाज्रि मोनसे खुंथाय बेनिफ्राय जों मोनसे रैखाथि मोनगोन। बे सेन्सआव कंग्रेसखौ BTCआवबो फैजानायखौ बिथांमोना लुबैनायखौ जोंनो फोरमायदों। माबायदि भट मोननानै देरहागोन नोंथाङा नैबे 14 चिराङाव? भटखौ जोङो 14 चिरां दुवार्सआव जोङो साइलेन्ट भट मोनगोन। दा बे बुस्थुखौ आङो मोनदांदों आरो आसा खालामदों। मोनसे आङो उदाहरन कम्पेरेटिभ आं होनि। जोंनि 14 चिरां दुवार्सनि मानसिफ्रा दा चिरांनि मानसिफ्रा मोनसे बुस्थुखौ साननो हागौ, कंग्रेस दोलो होनना बुङोब्ला भुल बुजियोथ'। जोङो माइनरिटि मुस्लिम्सफोरनिल' भट मोनो कंग्रेसआ होननानै साननो हागौ आरो। खिन्थु नोंथांमोननि गेजेरजों मिडियानि गेजेरजों मोनसे बुस्थु फोरमायनो सानदों रायजोफोरनो। थांनाय बाइ इलेक्सन उफ्रा बिसायख'थि MLA जोंनि जादोंमोन। बेवहाय जोङो कम्पेरिं टु 13 चिरां एन्ड 14 चिरां बे मोननै समस्थिखौ जोङो कम्पेयार खालामोब्ला 13 चिराङावहाय 9,000 मुस्लिम माइनरिटिस भट दं, जेराव 14 चिरां दुवार्सआवहाय मुस्लिम माइनरिटिस भटआ 0। खिन्थु जोङो बै 13 समस्थियावहाय 1300 सामथिं जों भट मोनदों। 14 चिरां दुवार्सआव 1250 सामथिं भट जों मोनदों। 50टा भटल' डिफारेन्स। बेखौ नायोब्ला अब्ला मुस्लिम माइनरिटिसफ्राल' जुदि कंग्रेसआव भट होयो होननानै जोङो भुल बुजिना लादोंब्ला बे भुल जागोन। जेराव मुस्लिम माइनरिटिसफोर गैया, 1250 जन सोर मानसिया कंग्रेसआव भट होयो बे 14 चिरां दुवाराव, जेराव केम्पेइनानो जायाखै, केम्पेइना खालामाखै। दा बेखौ नायोब्ला आं सान्दों नैबे माबायावहाय BTCनि बिसायख'थियावहाय जों गोबां भट जों मोननो हागोन 14 चिरां दुवाराव। बबे दोला फेक्टर जानो हागौ नोंथांनि नोजोराव? दायो आं नायदों मोनसे इन्टारेस्टिं खोथा बे, जिहेतु हाग्रामा आरो खाम्फा दङ। हाग्रामाया गावखौ बिराद राजा सानना लायो। बिथांमोना बुंब्लाथ' दा जोंखौ माबा नुगोन जे, खिन्थु मोनसे खोथाखौ बेबो बिथाङाबो बुजिनाया मोजां जे सिंहनोबो मोनसे समावहाय एन्जरखौ नांगौ जादों। सिंह सानना लाबाय, उनाव एन्जरासो खामानि होबाय आरो। दा खाम्फाबो बेखौनो सानना लायो। दा बिथांमोना बुंनो गोसो गैयामोन, खिन्थु नै बुंनांगौ बायद' जादों जे 14 चिरां दुवार बायदि 14ल' नङा, जोंनि ओनसोलखौ मोनसे समाव बिसोरो दावहाथिलि खालामो, जायखौ लानानै जोंनि ओनसोलनि मानसिफ्रा असान्थिमोन। बिथांमोननि आमोलावनोथ' जादों बेफोर। दा जोंनि मानसिफ्रा गोबां जायगायाव आं जेब्ला बेरायदों बेफोरखौ आंजों शेयार खालामदों। आं बेखौसो दिनै फोरमायदों आरो आंनि बुंनाय बाथ्रा नङा। बिथांमोना दाबो दुखु मोननाय दं, जाय बिथांमोनानो जोंखौ असान्थि खालामदों, थानो हायै खालामदों, समाजावहाय दिनै गुलाय गुजाय खालामदों, लामा ससे ओंखारनो हायै खालामदों। बे बिथांमोना दिनैहाय मोनसे समाव बे जायगा दावहाथिलि जाबाय। दिनै बे बिथांमोनानो बेयाव फैनानै राजनिति थिलि खालामनो नागिरदों, राजनिति थिलि खालामनो नागिरदों। दा बेखौ बिथांमोना 14 चिरां दुवारनि मानसिफ्रा बेखौ इसिबां गोरलै एक्सेप्ट खालामगोन आं बेखौ नुवाखै। जिहेतु सानैबो केन्डिडेटआ BPF बेकग्राउन्डनि मानसि। खाम्फा बरगयारी बिथाङाबोथ' बावैसो सिगांसो फैदों UPPआव, बेबोथ' दाबो BPFनिनो मानसि। आरो हाग्रामा महिलारि बिथां बेथ' BPFनि मुरब्बी जाहैबाय। मोनसे इन्टारेस्टिं खोथा बे, हाग्रामा महिलारि बिथाङा गावनि क'क्राझार जिल्लायाव मोनसे समस्थियाव 2020आव सरकार थानाय समावनो बिथाङा जेनदों। आচ্ছা, हाग्रामा महिलारि बिथाङा बे समाव राजा मोनब्ला
रुलिं थानाय समावनो बिथाङा मोनसे समस्थियाव क'क्राझार जिल्लायावहाय जेनदों आरो दा बिथाङा बुजिबाय हयथ' बे क'क्राझार जिल्लायाव आं बे जेननाय समस्थियावथ' आंथ' मिसासै बेखायनो आङो जेरैहाय थाइजौ गोखैयाखौ खनसेल' फाननो हायो मार्केट सोलायाब्ला उफाय गैयानो बे एखे मार्केटाव बे नाहांलिया आरो बायलेखौ रावबो मिथिजोब्बाय नालाय खुब सम्भब आं सानो हाग्रामा महिलारि बिथाङा बै जेननाय समस्थियावहाय गावखौदि मिथिजोब्बाय मानसिफ्रा बेखायनो बे समस्ति सोलायाब्ला उफाय गैया क'क्राझाराव मोनसेबो समस्तिखौ बे नुवाखसै जोंनि चिराङाव फैबाय बे थारमाने चिराङाव बे थाइजौ गोखैयाखौ दाबो जाथ'वाखै मानसिफ्रा बेखायनो आं सानो बेखौदि जोंनि चिरां दुवारसिनि मानसिफ्रा बुजिनाय नङा बे इसेबां गोरलै नङा चिरां दुवारसिनि मानसिफ्रा बेखौ सानना लादों जे हाग्रामाया गावनि समस्तियाव बियो गेलेनो दंहैखायसो बे चिरां दुवारसिनि मानसिफोरखौ रायजो राजाफोरखौ बे थगायनो फैदों दा बेखौ चिरां दुवारसिनि रायजो राजाफ्रा जाम्बा नङा बिनि रं चइस मानो रं चइस 14 चिरां दुवार्सआव मेक्सिमाम भटआ इन्टेलेक्चुवेल भट्स आरो माने साइलेन्ट भट्ससो जायो बे बुस्थुखौ चइस खालामनाय आन्डार एस्टिमेट खालामनाया हाग्रामा महिलारि बिथांनि थाखाय बिराद गिदिर भुल जादों आरो UPPLनि खोथा बुंनो थाङोब्ला बावैसो सिगां जों नुदों बे UPPLनिथ' मोननै भाग जानानै दं दाबो सांग्रां ब्रह्म बिथांनि मोनसे फेक्सन आरो UPPLनि मोनसे फेक्सन दा UPPLनि भटआथ' रायजो राजाफ्रा नुखाबाय जे मोननै गावनानै दंखायो अब्ला बबे भटआथ' बिथांमोनावलाय प्लास जानांगौ बिथांमोना देरहानायनि मोनसे बिसिनिया संखियानो गैया दा बेखौ नायोब्ला दाख्लैफोर कंग्रेस हिसाबै जोङो थार्ड पजिशनाव दंमोन खिन्थु फैयै फैयै कंग्रेस हिसाबै दिनै आं जा नुदों जों दा सेकेन्ड पजिशनाव दंथ'यो दिनै 15 थारिखसिमाव दा बेबो थाङै थाङै आं सानो 18-20 थारिखसिमावहाय जों फार्स्ट पजिशनाव फैनायनि मोनसे लक्ष्यखौ जों नुदों बेखायनो रायजो राजाफ्रा दिनै साइलेन्टलिनो अबजार्भ खालामदों सोर दोलोआ माबायदि सोर पार्टिया माबायदि आरो बेयावनो आं मोनसे इन्टारेस्टिं खोथा आं एड खालामबावनो सानदों इसेबां स्ट्रंलि आङो बुंनो सानाखै जिहेतु बयहाबो गेदेरफोरनि गेदेर समस्या थायो दा बिथाङा माखासे जोंनि हाइकमान्डनि नेताफोरजों किसु गावनि हास्थायनाय गावनि साननायफ्रा मिलायैखाय माखासे डिसिसन मेकिंफोर मिलायैखाय बिथाङा एसे हामा मोनो मानसि हिसाबै थायो बे स्वाभाबिक मालाबा दुखु मोनो मालाबा हामा मोनो दा बिथाङा गावनि मोनसे हामा मोननाय बा गावनि मोनसे गोसोआवहाय इरिलेभेन्ट मोननाय मोनसे जे स्पिरिट बेखौ बिथाङा मोनसे एंगेलाव लांनानै बियो डिसिसनाखौनो नागारबाय बे गुबुनाव थांनो होननानै दा बिथांखौ आङो जेबो उसुबिदा मोनाखै जिहेतु बयबो गावबा गाव राजनितिक नेताफ्रा गावबा गावनि मोनसे लामा थायो गावबा गावनि मोनसे स्ट्रेटेजि थायो दा बिथाङा थांदोंब्लाबो आं सानो गोसो गोरबोआव बे कंग्रेसखौ दाबो मोजां मोननाय दङ आरो जों मानसि हिसाबै अराय बिथांजों सोमोन्दो थागोन नंगौ बिथाङा सासे बोल्ड लिडार आरो एग्रेसिभलि खामानि मावनो हायो आरो खुब हेल्पफुल बिथाङा आरो बिथाङा लिडार मोनसे पजिशनाव दङ आं सानो अराय बे पजिशनाव बिथाङा थागोन दा बिथां थांनायाव जों कंग्रेसनि रावबो गाज्रि मोनाखै हामा मोनाखै बरंस जों बिथांजों दाबो पजिटिभाव दङ आंनि मोनसे एक्सपेक्टेसना बेल' थागोन बिथाङा जेरावखि थाया मानो बिथाङा मोजाङैनो थागोन आरो मोजाङै खामानि मावगोन आरो गावनि जि मोनसे केरियार लिडारशिपनि केरियार आरो पजिशन स्टेटास बेखौ मेनटेन खालामनानै सोलिगोन होननानै आं सानो बिथाङा ओंखारलांनायनि उनाव कंग्रेस दोलो हिसाबै माबाफोर लोरबांथि नुजाथिदों नामा लोरबांथि मोनसे ओरैबायदि जायो जेनेबा हमनानै ला नोङो मोनसे थफ्ला जानानै थानाय मोनसे फिथाइखौ आंगुर फिथाइखौ खायोब्ला थाइनै थाइथामा बे सिरि फाखागोन आरो बे जेनेबा ज' थाजाबनाय नालाय पार्टिया बिदिनो जायो बिथाङा मोनसे लेभेलनि लिडारमोन नालाय दा बिथांनि थांनायाव बिथांनि फल'वार्सफोर गोबां दंमोन बिथांखौ मोजां मोनग्रा बिथांजों खारफाग्रा आरो बिथांजों हेल्प खालामफाग्रा बहुत लिडारफोर दंमोन दा बिथांमोना एसे हाजारब्लाबो गोसोखौहाय लिडारफोरजोंहाय फल' खालामग्रा थायोथ' दा बिथांमोना थांनानै हेल्प खालामफाहैबाय जोंहा बाहाय जेबो बुंनांगौ गैया खिन्थु एस ए पार्टि बियो खहा जायाखै आं बेखौ जों नुदों आरो खहा जानायबो नङा आरो जों बिदिनो नुयो नट अनलि बिथांनि खेथ्रआव गुबुननि खेथ्रआवब्लाबो नोङो लिडारफ्रा सोरबा दोल सोलायोब्लाबो नोङो लिडारावहाय माबायाव पार्टियाव इसेबां खहा जानायखौ जों नुनो मोना आरो मानसिया बयबो गावबागाव बुजिनानै गावनि स्टेटआव थानो हायो बेखिनि हल कंग्रेस हिसाबै जिखिनि समस्थियाव बिजाथि फोसावबाय बे बिजाथि फोसावनायनि गेजेराव कंग्रेस हिसाबै मोनसे सिट मोननो हागौ नोंथांनि आइडिया बुङोब्ला जेब्लाबो सान्थिखौ हास्थायग्रा मोनसे दोलो आरो बिटिसियावहाय जोङो मालाबाबो जों सान्थिखौ जों लुबैया आरो जानायबो नङा कंग्रेसआ जेसेबां थागोन
कंग्रेसआ हाग्रामाखौहाय सान्थि भाबै सालायनो होदोंमोन जायनि फलाव हाग्रामाया कंग्रेसनि अक्सिजेन मोननायखाय मोजां सालायनो हादोंमोन माब्लाबा बर'फ्रा गोसोखांगारो आरो बेखौ सिगांसो मोजांमोन होननानै खिन्थु मालाबा समाव बर'फ्रा बेखौ बावो जे बिनि गोजौआव दे कंग्रेसनि अननाय दंमोन बेखौ मालाबा रायज्लायफ्रांनो नागिरा खिन्थु दिनैहाय बर'फ्रा बेखौ रियेलाइज जागासिनो दं जे कंग्रेसनि अननायावसो बर'आ मोनसे सान्थि परिबेसाव दंमोन राजनितिक खुंथाइ हिसाबै दिनै मैया दाख्लैफोर दिनै थांनाय मोनाफोरनि छबिखौ जों नुदों BPF UPPLआ बिथांमोना ओइ मैसोफोर जेरैहाय गंफोरजों सौलायो बेबायदि सौलायनाय जों नुनो मोन्दों मोसाफ्रा जेरैबायदि जेनेबा गावजों गाव अरलायलायो जों बेबायदि जों छबिखौ जों नुनो मोन्दों दा बेयो आनएक्सपेक्टेड जों बेखौ लुबैयाखै आरो बे कमप्लिटलि कन्ट्राडिक्सन जादों जोंनि प्रमद बर' बिथांनि बुंनायजों बिथांनि मोनसे एजेन्डा बिथांनि मोनसे मेन चेप्टारजों बिनि मेन चेप्टारा मा UPPLआ माखौ मेथाइ रोजाबो जे 2020 सनावहाय जोङो सान्थि गोरोबथा खालामदों सान्थि गोरोबथा खालामदों होननानै बुंबाय दे जों मानिबाय दिनैथ' नोंनि सान्थि गोरोबथा खालामनायखौ जों नुनो मोनाखैना सान्थि गोरोबथा खालामदोंनोब्ला मानोथो दिनै इसिबां दाङाबाजि जाखो आरो नोंथांमोना गावबा गावनि स्टेन्डआव नोंथांमोना जेबो डाउट गैया जे नोंथांमोना देरहाखागोन रायजोआ नोंथांमोनजोंनो दं नोंथांमोननो भट होखागोन बेखौ जुदि नोंथांमोना इसिबां कनफिडेन्टब्ला नों 500 जन नों सेंग्राफोर फिसिनानै 1000 जन सेंग्रा फिसिनानै 20टा 30टा नों गारि खाहोनानै नों बिया बैजों नों बुलायनो जुगुम होलायनाय सोरनिबा गारि बुफायलायनाय दाङाबाजि खालामनाय बे दरखारमोन नामा बेखौ दरखार गैयामोन आंनि बुजिनायाव जुदि नोंथांमोना इसिबां कनफिडेन्टब्ला पाब्लिकखौ लानानै नोंथांमोना बे अशान्ति परिबेसखौ नोंथांमोना दिनै खालामहोनो नाङामोन आरो बेखौ दिनै खालामहोबायब्ला आं बुङो प्रमद बर' सार नोंथांनि जे सान्थि प्रसेस्टा खालामनाय इस्टाब्लिश खालामनाय होननाय जे स्ल'गान नैबे दिनै कमप्लिटलि फेलियर जों बेखौ जों नुनो मोन्दों आरो दिनैहाय पकेट केम्पेइन जों खालामबाय थादों आं मोनसे खोथा खोन्थानानै दोननो सानदों जों नुयो BPF UPPLआबो पकेट मिटिं खालामबाय थादों गिदिर गिदिर मिटिंथ' बिथांमोनाबो खालामबाय थानो हाया गोबावजों खनफा खालामो आरो खिन्थु पकेट मिटिंआवबो जों नुदों बिथांमोना गारियानो 20 खान थांखायो BPFनि UPPLनि 20 खान थांब्ला मोनसे गारियावनो साबा थांब्लाबो 100 जन जाहैखाबाय दा 100 जना गावसिनि मानसिखा बाखि बिसिनाव पाब्लिकआ थायो 20 जन 120 जन गेलेदों पकेट केम्पेइना खिन्थु जोंनि कंग्रेसना जोंथ' 20टा गारि खानाखै जोंहा साबासो मानसि फैबाय बाखि जोंनाव 50-60 जन 100 जन बे गासिबो बे रायजो दा इन्ट्रेस्टिं पिक्सारा बेफोरनो आरो साननो हागौ गुबुन माने दोलोनि मानसिफ्रा बा रायजो राजाफ्रा पकेट केम्पेइनावबो कंग्रेसनि मानसि जायालै साननो हागौ आरो खिन्थु BPF UPPLनि पकेट केम्पेइननि मिटिंखौ नाय नोंथांमोना आं दाख्लै खाम्फा सारनि मिटिं लरेन्स सारनि मिटिं जोंनि MP जयन्त सारनि मिटिं आं बिसिनि पकेट केम्पेइनखौ नायदों जोंना MP साराबो बे एसेल' जथुमाव थांबाय ने सानफ्रांदों आं MLA साराबो बे एसेल' जथुमाव थांबाय ने आंलाय सानोमोन जोंनि कंग्रेसनि केन्डिडेटफ्राल' 50-60 जन 100 जन गेदेरिङाव मिटिं खालामहैयो खोमालै सानदोंमोन आं खिन्थु बिथांमोनाबो बे फिसा केम्पेइनाव थांनानै दिनैहाय पकेट केम्पेइन खालामनो बाध्य जादों बुहुत गोजौ नेताफ्राबो बिनि गेजेरावनो बिसोरथ' 50-60 जन खमावनो मानसि थांफाखाया जों बेखौ नुदों आरो दा बेखायनो कम्पेरिंलि जोंबो माने गुबुन दोलोनिफ्राय जों गाहायाव गैया आरो दा 40टा समस्टियावबो जोंनि बिजाथि दङ जोङो खबर लाबाय थादों खुब बेस्थ'नि गेजेरावबो खबर लानानै जोङो मिथिदों जोंनि माबाया स्थितिया गाज्रि नङा खुब मोजां मोनसे बुस्थुआखौ शकिंलि गुबुन दोलोनि मानसिफ्रा सानाखैमोन फर एग्जाम्पल दाख्लै जेनेबा काजलगावआवहाय मोनसे मिटिं जादोंमोन गौरब गगৈ बिथांनि खुनु UPPL BPFआ सानाखैमोन जे कंग्रेसनि बेबायदि रायजोफोरनि मिटिङाव इसिबां मानसि जमा जादों दा बेखौ नुनानै बिथांमोना दिनैहाय बुजिदों जे थारैनो मानसिफ्रा कंग्रेसखौ मोजां मोनो आरो कंग्रेसनि सापर्ट दङ सिगांहाय जोंनिफ्राय केन्डिडेट होयैखायसो मानसिफ्रा BPF नङाब्ला UPPL थादोंमोन दा बे केलकुलेसनाव जोङो हिसाब खालामदों जे आउट अफ 40 जोङो डाबल डिजिटनावहाय जोंनि दा आवगायगासिनो दं प्रग्रेसिं होनना बुंगोन आं देरहागोन होनना बुंनाय नङा प्रग्रेसिं डाबल डिजिटनावहाय जोङो प्रग्रेस जाना दङ एज ए कंग्रेस बिनि गेजेराव मेन्डेट हिसाबै भटनि समाव रायजोफ्रा जोंनो बेसेबांथा सिट होयो बेखौ लानानै मोनसे खोथा जागोन दा प्रग्रेसिंआखौथ' नों मेन्डेट होनना बुंनो हाया दिनै प्रग्रेसिं गाबोन डिक्लाइनबो जानो हागौ बा प्रग्रेसिंआ बिनि जौसिनावबो थांनो हागौ आरो बेखायनो जों सानदों
खिन्थु कंग्रेसआ सिट मोनगोन बे खाथां बे सिट मोनगोन खिन्थु गाज्रि सिट मोननाय नङा जोङो कंग्रेसआ जि एक्सपेक्टेड मोनसे सिट दङ जोंहा केलकुलेसन दं बेखिनि सिटखौ जों मोनगोन जों बेखौ आसा खालामो बिदि खालामाखै माबा खालामाखै जों फोसावदिं मेला एक्चुवेलि जि स्टाइलाव थांनांगौ बे स्टाइलाव जों थांदों गेदेर गेदेर मिटिं इन्टारेस्टिंलि जों बुंनो हायो बिथांमोना हेलिकप्टार लाबोना मिटिं खालामदों हेलिकप्टार नायनो फैखाबाय दा गोबां मानसियानो बिसोरथ' मिटिं खोनासंनो फैयाखै हेलिकप्टार नायनोसो फैबाय आरो नोंथांमोना बे अट' सालायग्रा बेटारि गारि सालायग्राफोराव सोंला मिथिगोन बिथांमोना मिथियो जाय मानसिफ्रा मैया प्रमदनि हेलिकप्टारखौ नायनो थांदों बे मानसिफ्रानो गाबोन बे एखे अट' गाखोनानै हाग्रामानि हेलिकप्टारखौ नायनो थांदों दा बिथांमोनावथ' इसिबां ज' मानसि जादों बे एखे मानसियानो बिथांमोना जेबो महर गैया खिन्थु बिथांमोना थुगोन बबेबा मोनसे पार्टियाव खिन्थु बिथांमोना बेखौ फोरमायनो सानदों एसे हल जे हाजार हाजार मानसि जोंजोंहाय दङ एक्चुवेलि बे मिटिङाव जायफ्रा थांदों बिसोरहा जेबो महर गैया बिसोरो एखे मानसियानो बैयावबो मिटिङाव थांदों बेखौ जोंनि रिपर्ट नङा बेखौ बे जायफ्रा एक्चुवेल मानसिफोर एरेन्ज खालामग्रा बिथांमोनाव सोंला बेखौ मिथिगोन दा बेखौ जों जुदि नायोब्ला जे UPPL BPM आनो इसिबां स्ट्रं बाहाय दङ आरो इसिबां गोरलै देरहागोन आं बेखौ नुवाखै